खुलुमबाय गिबियावनो नायग्रो नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों नोंथांमोना जायफोर देग्लाय मेट्रिक पास जानानै हायार सेकेन्डारि फरायनो थांगासिनो दङ नोंथांमोना मास मोनसेयावनो फैसा मोनबाय थानो हासिगोन दै आसाम गभर्नमेन्टनिफ्राय आरो बेल' नङा नोंथांमोना जायफोर देग्लाय बोसोराव हायार सेकेन्डारि पास जानानै दायो नोंथांमोना जायफोर माने आन्डार ग्रेजुवेट फरायनो नागिरदों जेरै बिए सोरबा फरायनो नागिरदों सोरबा बिकम फरायनो नागिरदों सोरबा बिएससि फरायनो नागिरदों नोंथांमोनाबो मास मोनसेयावनो फैसा मोनबाय थानो हासिगोन आरो बेल' नंबावा जायफोर नोंथांमोनाबो एम.कम फरायगोन सोरबा एमएससि फरायगोन नोंथांमोनाबो गासिबो मास मोनसेयावनो फैसा मोनबाय थानो हासिगोन आसाम गभर्नमेन्टनिफ्राय दा बिनिखायनो नोंथांमोना बेसेबां फैसा मोननो हागोन मास मोनसेयाव आं बेखौ दायो नोंथांमोननिसिम बे भिडिअ'जों आबुङै खोन्थाहरनो सानदों भिडिअ'खौल' नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय नाथायबा फैसाखौ मात्र हिनजावसा मानसिफ्राल' मोनगोन दै आं बेखौ गिबियावनो बुंग्रोखानाय जाबाय नोंथांमोना गिबियावनो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअ'खौ मोननो हायो नोंथांमोनाथ' मिथिखागौ जोंहा आसामनि इडुकेसन मिनिस्टारखौ रेनुस पेगु बिथाङानो जोंहा आसामनि इडुकेसन मिनिस्टार दा बेवहाय बिथाङा दा बावैसो मोनसे जोंहा टुइट खालामना खोन्थाहरदों दै नोंथांमोननिसिम आरो जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो दा बावैसो एसे सिगाङाव मोनसे प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों बिथाङा माखासे खोथाखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरदों जेरै नोंथांमोना नायनो हागोन नै जायफोर नोंथांमोना दायो मेट्रिक पास जाबाय नोंथांमोनाथ' क्लास 11आव फरायगोन क्लास 11 माने हायार सेकेन्डारि फार्स्ट इयाराव नोंथांमोनाथ' फरायनो थांगासिनो दं नालाय एडमिसनखौबोथ' नोंथांमोना गासिबो लाजोब्बाय जानांगौ दा बेखायनो नोंथांमोनाबो बोसोरसेयाव बेसेबां मोननो हागोननो 10,000 रांखौ मोननो हागोन नाथायबा नोंथांमोना डाइरेक्ट 10,000 रां मोननो हाया दै नोंथांमोना मासावसो फैसाखौ मोननो हागोन जेनेबा नोंथांमोना दायो मेट्रिक पास जाबाय हायार सेकेन्डारि फार्स्ट इयाराव नोंथांमोना दायो दं नालाय दा नोंथांमोना फैसाखौ फैबाय थानाय अक्ट'बरनि 11 थारिखनिफ्राय नोंथांमोना मासै मास फैसाखौ मोनबाय थानो हासिगोन मास मोनसेयाव नोंथांमोना 1,000 रां मोननो हागोन दै मासैनो मास फैसा हाबबाय थागोन आरो नोंथांमोननि बेंक एकाउन्टाव जुदि नोंथाङा हिनजावसा मानसिबा ओमफ्राय बिनिफ्राय नोंथाङा दायो हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार फरायनो नागिरबायबा नोंथाङा 1,000 रांखौ मोनबाय थानो हासिगोन मासै मास फैबाय थानाय अक्ट'बरनि 11 थारिखनिफ्राय बिनिफ्राय जायफोर हायार सेकेन्डारि जेनेबा फार्स्ट इयार सेकेन्ड इयाराव नोंथांमोना मोनखाबायानो थागोन 1,000 रांखौ मास मोनसेनो नाथायबा नोंथांमोना जुन जुलाइ मासाव फैसाखौ मोननाय नङा होनदों दै बेखौ मिथिना लाबानो जाबाय जुन जुलाइयाव जोंहा एसे सामार भेकेसनबो थाखायो नालाय दा बिनि थाखाय बिथांमोना बे मास मोननैयाव फैसाखौ सोआनो नोंथांमोननि बेंक एकाउन्टाव दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जानाय नोंथांमोनाबो फैसा मोनबाय थागोन मासै मास नोंथांमोना नायनो हागोन नै हायार सेकेन्डारि पास जाबाय नालाय दा नोंथांमोनाथ' सोरबा आन्डार ग्रेजुवेटथ' फरायसिगोन नोंथांमोना सोरबा बिकम फरायसिगोन सोरबा माबा फरायसिगोन नोंथांमोना मा होनो बेखौ आर्ट्सआव फरायसिगोन नोंथांमोना आन्डार ग्रेजुवेट सोरबा नोंथांमोना साइन्स लानानै साइन्स स्ट्रिमा नोंथांमोना मा फरायगोन दायो बिएससि फरायनो नागिरगासिनो दङ सोरबा बिबिएबो नोंथांमोना फरायनो हागौ जिखियानो जाया मानो नोंथांमोना जायफोर माने आन्डार ग्रेजुवेट कर्सखौ दायो फरायनो सानदोंबा हिनजावसा मानसिफ्रा नोंथांमोनाबो मास मोनसेयावनो 1,250 फैसा रां नोंथांमोना मोनबाय थानो हासिगोन माने 1,250 थाखा रां नोंथांमोनाबो मासैनो फैसा मोनबाय थानो हागोन दै बेखौ मिथिना लाबानो जाबाय फैसाखौ नोंथांमोना जयै मोना गासै बोसोरसेयाव नोंथांमोना बेसेबां मोननाय जागोन जायफोर नोंथांमोना दायो आन्डार ग्रेजुवेट फरायगोन नोंथांमोना 12,500 रां नोंथांमोना बोसोरसेयाव मोननो हागोन नोंथांमोना जेनेबा दानि आन्डार ग्रेजुवेट कर्सआथ' जोंना बोसोरब्रैनि जाबाय दा बोसोरब्रैसिम नोंथांमोना मोनबायानो थागोन आरो मास मोनसेयाव 1,250 थाखा रां मात्र जुन जुलाइ मास मोननैखौ गारनानै नोंथांमोना गासिबो मासावनो फैसाखौ मोनबाय थानो हागोन फैबाय थानाय अक्ट'बरनि 11 थारिखनिफ्राय नोंथांमोना फैसाखौ मोननाया स्टार्ट जासिगोन दै बिनिफ्राय दानिया फैदो जायफोर नोंथांमोना एम.कम फरायगोन जायफोर नोंथांमोना जेनेबा पोस्ट ग्रेजुवेट जायखिजाया नोंथाङा कर्स फराया मानो जायफोर पोस्ट ग्रेजुवेट फरायनो सानदों नोंथांमोना मास मोनसेयावनो बेसेबां फैसा मोननो हागोननो 2,500 रां नोंथांमोना मासै मास फैसा मोनबाय थानो हासिगोन दै आसाम गभर्नमेन्टआ नोंथांमोना होसिगोन फैबाय थानाय अक्ट'बरनि 11 थारिखनिफ्राय दा बिनि थाखाय जोंहा एप्लाइया जागोन दै दा बेवहाय पोस्ट ग्रेजुवेसनाव जोंहा बोसोरनैनि कर्स नालाय बेथ' सोरबा एम.कम फरायगोन सोरबा एम.ए फरायगोन सोरबा एम.एससि फरायगोन आरो बायदिसिना माखासे कर्स दंबावो दा जायफोर नोंथांमोना बोसोरनैनि बे पोस्ट ग्रेजुवेसनखौ फरायगोन नोंथांमोना जायफोर हिनजावसाफोर नोंथांमोना मासै मास 2,500 रां नोंथांमोना मोनबाय थानो हासिगोन जुन जुलाइखौल' गारनानै नोंथांमोना गासिबो मान्थआवनो फैसाखौ मोनबाय थानो हासिगोन आसाम गभर्नमेन्टआ जोंहा दा बावैसो हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों बिथाङा बेखौ खोथाखौ होदों नोंथांमोनाथ' मिथिखागौ बे मा स्किमनि जोहै निजुत मयना स्किमनि जोहै नोंथांमोना बेखौ मोननो हासिगोन दा बेवहाय माखासे खोथाया बेसो आरो हिनजावसा मानसिफोरनोथ' मोजाङानो जादों जेनेबा गासिबो हिनजावसा मानसिफ्राबो जाहाथे फरायनायाव आवगायनांगौ बेथ' जोबोद मोजां स्किम लाबोनाय जादों नाथायबा जोंहा
बिदि फरायनायाल' गासिखौबो दावखो होजोबसिगोन बिनिफ्राय नाथायबा दानि जोङो साख्रिनि होनायावसो एसे दायो आसाम गभर्नमेन्टआ मा जाना दं उन जाना दं होननानै बेखौ बुंनो नांगोन दे स्किम लाबोनाया जोबोद मोजां जादों गासिबो माने हिनजावसा मानसिफ्रा जाहाथे फरायनो हायो फैसा गैयिनि थाखाय माने रावबो जाहाथे कलेजफोरखौ गानो मोनालासिनो थानाङा बिनि थाखाय बिथांमोना बे स्किमखौ लाबोदों जोबोद मोजांनि खोथा नाथायबा साख्रि बाख्रिनि होनायावबो बिथांमोना बेखौ एसे नोजोर होनो नांगोन गासिबो मानसिखौ फरायहोजोबगोन बिनिफ्राय जोंहा भेकेन्सिया ओंखाराबा गोबां मानसिफ्रानो आनएमप्लयमेन्ट जानानै थागोन बेसो जोंहा मोनसे कुइसन जाना फैदों दा बिनिखायनो जोबोद मोजां जादों मास मोनसेयाव हिनजावसा मानसिफ्रा फैसाखौ मोनबाय थानो हागोन बेजों लोगोसेनो आसाम गभर्नमेन्टआ बेखौबो नायनांगोन जोंहा आनएमप्लयमेन्टनि रेटआ गोबां बांनायनिफ्राय बांगासिनो दङ दा बिनिखायनो भेकेन्सिखौ बिथांमोना 1 लाखनि इलेक्शननि समाव बिथांमोना प्रमिस होदोंमोन 1 लाख साख्रिखौ होगोन होननानै दा एसे बारबायबो जानांगौ नाथायबा बे 1 लाख एबा 1,50,000 साख्रिनि भेकेन्सिजों रावबो बेसां मानसिया बेहाय फिलआप जाया इमप्लयमेन्टखौ बेहाय गासिबो मानसिया मोननो हाया नोंथांमोनानो मिथिखागौ 30,000 साख्रिनि भेकेन्सिनि थाखायनो जोंहा 15 लाख 14 लाख मानसिया एप्लाइ खालामदोंमोन दा अब्ला नोंथांमोना सानना नायदो बेसेबां मानसिया गोबां मानसिफ्रानो माबायदि आनएमप्लयड जानानै दङ दा बेवहाय साख्रि बाख्रिनि जोबोद गोनांथार आरो बेबादि फैसा लाबाय थानाय स्किमफ्राथ' बारा मोजां नङा होननानै आं बेखौसो बुंहरखायो आरो जिखियानो जाया मानो बे स्किमाथ' जोबोद मोजां नाथायबा बेबादि फैसा होनाय मास मोनसेयावनो फैसा होनाय बायदिसिना बेबादि स्किम लाबाय थायोबा सरकारा एसे गोरिबथ' जागोन आरो बेजों लोगोसे साख्रि बाख्रियाव मानसिफ्राबो माने आनएमप्लयमेन्टआबो एसे माने गोबांनिफ्राय गोबां जालांबाय थागोन दा बेनिखायनो बिथांमोना बेखौबो नोजोर होनांगोन साख्रि बाख्रिनि भेकेन्सिफोरखौ बिथांमोना ओंखारहोबाय थानांगोन बेल' जानाय नङा जेनेबा बोसोरसेयाव 1 लाख रां 1 लाख बे साख्रिनि भेकेन्सि ओंखारगोन होनसिगोन गोबां समनिफ्राय थांसिगोन बेबादिजों जानाय नङा दा बेनिखायनो नोंथांमोनाबो एसे नोजोर होबानो जाबाय साख्रि बाख्रि मोनोबा साबसिन जायो बे थाइफा थाइनै फैसाखौ मास मोनसेयाव मोननायनि सोलाय दा बेनिखायनो आं बेखौनो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनायजों लोगोसेनो बे बाथ्राखौ बुंहरनाय जाबाय जिखियानो जाय मानो जायफोर नोंथांमोना फरायसा हिन्जावसाफोर नोंथांमोना जायफोर हायार सेकेन्डारि फरायगोन एबार फार्स्ट इयाराव सेकेन्ड इयार नोंथांमोना मोनबाय थानो हासिगोन आरो 1,000 रां आरो जायफोर नोंथांमोना आन्डार ग्रेजुवेट कर्स फरायनो सानदों बोसोरब्रैनि थाखाय नोंथांमोनाबो मास मोनसेयावनो 1,250 नोंथांमोनाबो मास मोनसेयाव मोननो हासिगोन फैबाय थानाय अक्ट'बरनि 11 थारिखनिफ्राय आरो जायफोर नोंथांमोना पस्ट ग्रेजुवेसन नोंथांमोनाबो कर्स फरायनो सानदों नोंथांमोनाबो बोसोरसेयावनो 25,000 रांखौ मोननो हागोन मास मोनसे खरै नोंथांमोना साननानै नायबा मिथिनो हागोन नोंथांमोना 2,500 रां नोंथांमोना मोननो हागोन बिनिफ्राय मास मोननैयावल' नोंथांमोना मोननाय नङा जुन जुलाइ मासाव नोंथांमोना फैसाखौ मोननाय नङा दा बेखिनियानोमोन ओमफ्राय एप्लाइआ जोंहा एसे उनाव जागोननो बेखौ जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा बुंखादों दा बेखिनियानोमोन माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो शेयार खालामबानो जाबाय जाहाथे गासिबो फरायसा हिन्जावसा मानसिफ्रा बेखौ मिथिनो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों